खुलुमबाय रायजोफोर आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना जोंखौ गोबां थाखा फैसा अनसुंथाइनि गेजेरजों हेफाजाब होबोबाय। हेफाजाब होसेयावबो जोङो नानिखौ हस्पिटालाव फाहामनो हायासै। दा जोंहा मोनसेल' राहा, जोङो प्रेयार सेन्टाराव लाबोनानै दङ। नोंथांमोना जाहाथे नानिनि नामै बयबो प्रेयार खालामना होयो, जाहाथे नोंसिनि प्रेयार खालामनाय बा जोंनि प्रेयार खालामनायजों इसोरा खोनासङो आरो नानिखौ मोजां देहायाव लाबोफिननो हायो, जाहाथे सिगांनि बायदि जों देहायाव मोनफिननो हायो। बेनो आंनि खावलायनाय। नोंथांमोननि सापर्टजों बा नोंथांमोननि प्रेयार खालामनायजों जाहाथे जों नानिखौ, जोंनि बे सासेल' फिसाजोखौ जों मोनफिननो हायो, बेनो आंनि खावलायनाय। आरो नोंथांमोनहा जोंखौ सापर्ट खालामगोन होननानै आंहा फोथायनाय दं आरो इसोराबो जोंनि नानिखौ फाहामगोन होननानै आंहा फोथायनाय दं रायजोफोर। बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो, प्लिज अननानै नानिनि थाखाय प्रेयार खालामदो आरो जोंखौ सापर्ट खालामदो, जाहाथे जोंबो उननि बेलायाव गुबुन न'खरनि बेदि बेमारिफोर जायोब्ला जोंबो थाखा फैसानि गेजेरजों एबा प्रेयार खालामनानै जोंबो होनो हायो। जेखि धोरोमावनो थाया मानो नोंथांमोना नानिनि थाखाय प्रेयार खालामना होदो अननानै प्लिज। आरो जोंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामना होदो, बेनो आंनि। आरो आं आसा खालामोदि नोंथांमोननि सापर्टजोंनो जोंनि गोरिब न'खरा मोजां न'खराव फैफिनगोन होननानै आं आसा खालामो। बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ गले गले खावलायबाय, नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामदो, जाहाथे जों नानिखौ मोजां देहायाव मोनफिननानै जोङो मोजां फोरोंनो हायो बा गावनि आथिङाव गसंनो हानाय खालामनो हायो। बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो रायजोफोर, जोंखौ सापर्ट खालाम, जोंनि गोरिब न'खरखौ अनसायदो रायजोफोर। नोंथांमोननिसिम बुंनांगौ खोथा। लाबो होन, औ लाबो होन दे, औ लाबो होन मामि, लाबो होन देलाय, औ सिमबाय आं मामि होनलाय, होनना हरलाय दे मामि फैद' होन, थाब फै, ओरै लिंहरदो मामिया लिंहरदो मामि थाब फै होन, औ थाब फै होन। मारै मारै रायलायो, मा होनहरखो लिंहरनाया फैयाबो। फैबाय दा हनै मामिया फैबाय दा। सागायाखै मामिया, आलौ होनदों दा, आथिं आलौ होनदों नोंना। नोंना आथिं आलौ होनदों नामा? उल्थां फाल्थांल' उन्दुयो, माजों उन्दुबा मारै गोजोनगोन। खालि आइदै अबे मोनसे सादों खिथानोबो रोङा जाहैबाय, बबे सिङाव सादों। सानायाथ' बे आथिङावनो सादों जानांगौ। बाब्राबबायो सानायानो, जोब्राबबाय थारो। आइदै मोनो दे, दासो एसे रायज्लायफिननो हादों, मोनायावथ' रायज्लायनो हायासैमोन। साबाय आइ साबाय, फैदो नायनो देलाय सानायखौ नायनो। मानो होख्रावो नोंलाय, आइदि होनो ना होख्रावनाङा, आइदि होना दे, होना औ दे आइदि होना दे।
एसेखौनो नों मानो बिदि साखेना लाबाय थायो दे